खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी बालाजान थिनालि दालाइसा एबसुआ Hslc आरो HS आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। बालाजान थिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै क'क्राझार लावरिपारा बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि फरायसालियाव दिनै देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनाय आरो गोजौसिन फरायसालिनि आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बालाजान थिनालि दालाइसा एबसुनि सिङाव इं 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव गासै 12 फरायसाफोरा सेथि मासि उथ्रिसारनो हादों आरो गोजौसिन फरायसालिनि आनजादाव सेथि मासि उथ्रिसारदों गासै 18 फरायसाफोरा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारी आरो CNRDनि क'अर्डिनेटर अशोक गयारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय एबसुनि सोद्रोमाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। बालाजान दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दालाइसानि आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय फार्स्ट डिभिजन बर' बिजोंजों फरायनाय मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जानाय आरो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन जानाय मोनफ्रोमबो स्ट्रिमनि बेखौ लानानै मोनसे बरायनाय हाबाफारि लाबाय थायो बिथांमोना। बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर जासिदों। जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै थांनाय 2006 मायथाइनिफ्राय सोलोंथाइ बोसोर फोसावनानै बर' बिजोंनि सायावहाय बा बर' फरायसाफोरनि सायावहाय खामानि मावबोदों। दा बे हिसाबै दिनै जोङो जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाय बेखौ जों दिनै दावगाबोनाय जोंनि फरायसाफोरखौ जों मोनफैनो हादों। मानो होनबा सोलोंथाइया ओरैबायदि जेरावहाय माने मोनसे हादोरनि सिनस्रि बेकबन होननानै बुंनाय जायो। दा सोलोंथाइ गैयाबा जेबो जाया आरो जौगानोबो हाया। दा बिनि थाखायनो जोङो सोलोंथाइखौ स्ट्रेस होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों। दा बे हिसाबै फैनानै दिनैनि थारिखआव जे जोंनि बर' बिजोंनि जे सोलोंथाइनि जे हार बियो मोनसे लेभेलाव सफैनो हाबाय आरो इयुनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि फरायसाफोरखौ लानानै बा बर' फरायसाफोरखौ लानानै गोग्गो सोलोंथाइ होनायनि फारसे खामानि मावलांगोन। मानो होनबा दिनैनि थारिखआव गोबां जोंनि माखासे गामियारिनिफ्राय जोंनि दिथागिरि बिथांमोनहा गावनि गथ' गथायखौ केयार खालामनायनि सायावहाय बिथांमोनहा थोजासे नलेज गैजोबा, जायनि थाखाय माखासे फंबाय बिनानावमोनहा फरायनायजों लोगोसे बिथांमोनहा माखासे गावसोरनि केरियार दानायावहाय नांगौ समावहाय बिथांमोनहा राइट टाइमावहाय जे बोसोन मोनैनि थाखाय बा गाइडेन्स मोनैनि थाखाय गोबां फरायसाफ्रा फरायनायखौ नागारनो गोनां जायो। दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसाफोरखौ लानानै इयुन जेनेरेसनखौ लानानै मोनसे सिन्था धारनानि गेजेरजों खामानि मावदों आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि बर' फरायसाफ्रा जेबायदि मोनसे थाखोसिम सहैनांगौ बा मुलुगनां लेभेलावहाय कम्पिट खालायहैनांगौ बा कम्पिटिसन खालायहैनांगौ बे लेभेलसिम दावखोनांगौबा जोंनि फरायसाफोरनो मोनसे निस्सय मोजां गाइडेन्स नांगोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होदों। दा दिनैनि थारिखआव जोंनि फरायसाफ्रा जेबादि फार्स्ट डिभिजननि जे माने मेट्रिकनि पार्सेन्टेज बेखौ नायोबा मोनसे जोङो गुबुनजों दिनै जोंनि लकेलावहाय कम्पिट खालायनो हानाय बे मोनसे लेभेलखौ थासारिखौ जों नुफैनो हादों। आथिखालनि जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौनो बुंबोदों जे बिटिआर सरकारा जे मोनसे मोजां इनिसिएटिभ लादों मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय बड'फा सुपार 50नि गेजेरजों मेडिकेल इन्जिनियार बा गुबुन गुबुन सेक्टरावहाय दिनैहाय मोनसे फरायसाफोरखौ इनकारेज खालायनाय। मानो होनबा बेखौ जोंनो नांगोन। दिनै हादोरखौ जायफोर दिनै दैदेनो बा बेङो दिनै खामानि बिउरोक्रेट्सफोर दिनै मेडिकेल सेक्टरावहाय जोंनियाव इन्डियायावहाय थोजासे दिनै गैया, जायनि थाखाय जोंनि माखासे जोंनि हस्पिटालफोरखौ नायोबा बेहाय नांगौ रोखोमनि माखासे स्पेशलाइज जायफोर डाक्टर बिथांमोनखौ जों मोननो थाङा। जोंनि ट्रिटमेन्ट खालायनांगौआ गोजानाव थांनो गोनां जायो। जोंनि बिटिआर हालामावहायनो जोङो जे नर्दार्न पार्टखौ जों जुदि नायोबा बेवहाय गोबां कमिउनिकेसननि गेप जानानै बेयाव एरियायावहाय डाक्टर बायदि गैयैनि थाखाय जोंनि जे जिउ गोमानो गोनां जायो। दा बेखौ नायनानै दिनै जोंनो जोंनि ओनसोलाव जोंनि एरियायाव बा जोंनि हादोराव गोबां डाक्टरनि दिनैबो गोनांथि। बेखौ नायनानै दिनै जोंनि फरायसाफोरनियाव माखासे जायफोर टेलेन्ट गोनां जायफोर दिनै
दिनै फरायनो थाखाय बिथांमोना सुबिदा गैया दिनै गोजानाव थांनानै कर्स लानो हाया बा कचिं लानो हाया बेवहाय दिनै जायफोर रांखावरिनि आंखाल बेफोरखौ फरायसाफोरखौ गोसो जानायफोरखौ दिनै बिटिआर सरकारा मोनसे अपरचुनिटि होनायनि गेजेरजों मेडिकेल लाइनाव इन्जिनियार लाइनाव बा गुबुन गुबुन सेक्सनाव दिनै UPSC APSC आवहाय दिनै मोनसे बेबायदि स्कप होनाया जोंनि थाखाय खोब माने गोग्गाथाव आरो बेखौ जोंनो नांगोन मानो होनबा दिनैनि थारिखाव बर'फोरनि गेजेराव UPSC नि गेजेरजों जे IAS IPS जानाया गोबां माने आखाइ बिजौआव साननो हानाय आरो APSC आव दिनै एसे मोनबा हाबाय जों दा बे हिसाबै दिनै जोंनो इयारलि जोंनो बेबायदि मोजां मोजां फरायसाफोरा जायफोर दिनै कम्पिट खालामनो हागोन बे एग्जाम लेभेलावहाय बेबायदि फरायसाफोरखौ इनकारेज होनानै दिनै बाहागो लाहोनायनि सायाव दुलाराय बर' फरायसाफोरा थांनाय गोलाव समाव बेबायदि UPSC नि APSC नि सायावहाय माने सिभिल सार्भिसनि सायावहाय अरिएन्टेसन प्रग्राम लाबोदों दा बे हिसाबै दिनै बिटिआर सरकारा बेखौ दिनै मावफुंनायावहाय दिनै जोंनि फरायसाफोरखौ बे लाइनजों लांनायावहाय थोजासे दिनै फाइनान्सियेल बिथिंनिफ्राय लानानै गासैखौबो मदद होनायाव जोङो साबायखर बावहरदों आरो फैबाय थानाय समाव जायफोर फरायसाफ्रा बे लाइनाव गोसो बिथांमोनहा जगाजग खालामनायनि गेजेरजों सासे गावखौ सुबुं सम्पद दानो हागोन जों बेखौ दिनै नुहुरदों ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायावहाय बिटिआर सरकारखौ जों हामबाय होदों आरो बरायदों बेथ' दुखुनांथाव नंगौ दिनै आसाम सरकार नाव जोङो बिबोबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै थांनाय गोलाव समनिफ्राय बर' थुनलाइ आफादजों दाबिनानै जोङो गुदि फरायसालिनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो जे फरायसालियाव दिनै सर्टेज टिचार दङ दिनैहाय LP निफ्राय लानानै ME हाइ स्कुल बेवहाय माने हायार सेकेन्डारि बेयाव गोबां माने टिचार्सफोरनि दिनै भेकेन्ट पस्ट खालि लांदां जानानै दं बै पस्टफ्राव दिनैहाय जोंनो फोरोंगिरि नांगौ बेखौ दुलाराय बर' फरायसाफोरा सम सम जोङो हाबाफारि लानायनि गेजेरजों मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों आसामनि इडुकेसन मिनिस्टारनिफ्राय लानानै आसामनि जे चिफ मिनिस्टार बिथांमोनजों सावरायबोदों टाइम टु टाइम नाथाय दिनैबो बिथांमोनहा सुफुंनानै होजोबाखै दिनैहाय जोङो बेबायदि फोरोंगिरि गैयिनि थाखायनो जोंनि फरायसाफ्रा नांगौ रोखोमनि दिनै क्वालिटिखौ मोननो हायाखै ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फार्स्ट साबजेक्ट सासे फोरोंगिरि नांगौ गुदि फरायसालियानो जिहेतु स्टार्टिं बिगिनिं बे हिसाबै जोङो बिबोबाय थादों नाथाय दिनैबो खालायाखै दिनै उइदाउट जोंनि फरायसाफ्रा गभर्नमेन्ट जाय स्कुलाव फरायबाय थादों बिथांमोना उइदाउट मेथ्स टिचार साइन्स टिचार दिनै फरायनो गोनां जायो मेट्रिक आनजाद लिरनो गोनां जायो बेबायदि दिनैहाय मोनसे थासारि फैदों दिनै जोङो आसा खालायदों मिजिं खालायदों बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा बेनि बागै थाबैनो जोंनि फोरोंगिरि हरगोन आरो हराबोला दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फैबाय थानाय समाव जोङो बे सोलोंथाइखौ जोङो लानानै बा फोरोंगिरिफोरखौ लानानै जोङो जे पस्टखौ लानानै जोङो दाबि खालायगोन आरो बिनि सायावहाय माबा मोनसे जोङो गोदान इनिसिएटिभ हाबाफारि लानोबो गोनां जागोन बायद' जागोन मानो होनबा सोलोंथाइखौ लानानै जों माब्लाबा कमप्रमाइस खालामनो हाया जोंनि फरायसाफोरखौ जोङो गोग्गो सोलोंथाइ होनायनि थाखाय जि खामानि मावदों दिनै बेवहाय आसाम सरकार बा बिटिआर सरकारा दिनै बेवहाय जोंनि फोरोंगिरि होनायावहाय बिथांमोना जेखिनि दिनैहाय बिथांमोनहा लेहेमिया खालायदों जे आसाम सरकारा दिनै लेहेमिया खालायदों बे आसाम सरकारा बेखौ थाबैनो फुलफिल खालायनानै होआबा फैबाय थानाय समाव जोङो हयथ' दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोग्गो सोलोंथाइ होनाय बा क्वालिटि इडुकेसन होनायनि सायावहाय लानानै जों हाबाफारि मावलांनो गोनां दङ होननानै जोङो सानदों आरो बेखौ इयुननि समफ्राव जोङो हाबाफारिखौ नायनानै जों थिग खालायलांगोन जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बालाजान थिनारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे बरायनाय हाबाफारि लादों थांनाय 2025 मायथाइयाव जायफ्रा मेट्रिक पास आरो हायार सेकेन्डारि पास जाबाय बिथांमोनखौ लानानै मोनसे थुलुंगाखांनाय मोनसे जि हाबाफारिजों दिनै बेहाय माखासे स्पिकारफोरबो लाबोनाय जादों जाय बिथांमोनखौ फैगोन समफोराव कलेज लेभेलाव आरो डिग्री लेभेलाव जोङो माबायदि थांखिनि गेजेरजों आवगायलांनो हागोन बिथांमोननि केरियारनि सायाव गुवारै सावरायलायनाय जादों आरो जोङो बे हाबाफारिखौ जोंनि बालाजान थिनालि इउनिट एबसुआ बोसोरफ्रोमबो सालायबोबाय थायो थिग बेबायदिनो बिथांमोननि जिखिनि दिनै जोंनि बालाजान थिनालि ओनसोलाव गासै मा होनो 76 पइन्ट माने मा होनदों 33 माने मा होनो प्रायरिटि जि हाबाफारिनि गेजेरजों बेहाय जायफ्रा दिनै मेट्रिक पास खालायदों मेट्रिकआव बेहाय फार्स्ट डिभिजनफोरखौ बरायनाय जादों गासै 12 जन गथ'फ्रा मेट्रिक पास जादों आरो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन गासै 18 जन जादों गासै दिनै 30 फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय जादों आरो बे हाबाफारियाव आंखौ बिथांमोना लिंहरदों आरो बिथांमोनजों लोगो हमलायनानै आंबो माखासे बाथ्राफोरखौ शेयार खालायदों जाहाथे जोङो स्टुडेन्ट लाइफआव जोङो माबायदि सासे साखाफारा जानो हायो इयुनाव जों सासे IAS IPS अफिसार जानांगौब्ला इयुनाव जों सासे डक्टर जानांगौब्ला इयुनाव जोङो थांनानै थानोब्ला
जोंनि फरायनाया जे गोनांथि आरो गार्जेनफोरनि सायाव जोंनि फरायसाफोरखौ माबायदि माने दिथा लानांगौ बेफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। ओंखायनो आङो आसा खालायो दिनैनि नैबे जोंनि बालाजान एरियायाव गोबां फरायसा फरायसुलिफ्रा दिनै मा होनदों फरायनायनि मोनसे जि परिबर्तना दिनै आवगायबोबाय थादों। मानोना थांनाय समनिफ्राय देग्लायनि जि हारखौ नायोब्ला बांसिनै जोंनियाव मेट्रिक पास आरो हायार सेकेन्डारि पास जानायखौ जों नुनो मोनदों। दा आं सानो जोंनि गासैबो गार्जेनफ्राबो मोनसे कनसियास जादों आरो जोंनि जिखिनि दा दुलाराय बर' फरायसानि जि मोनसे थांखि बिथांमोना गोग्गो फरायसा आरो फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै गोबाव समफोराव बिथांमोना मा होनदों माखासे बेबायदि एवारनेस प्रग्रामफोरनि गेजेरजों बिथांमोना माबोरै सासे साखा फारा सासे गोख्रों सासे फरायसा गोग्गो फरायसा जानो हायो बिनि सायाव बिथांमोना गोबां बेबायदि दिथा खालामबोबाय थादों। आरो बेखौ जुदि नायोब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो धन्यबाद होनांगोन। आरो बिथांमोननि जिखिनि मोनसे इनिसियेटिभ बिथांमोननि जिखिनि नाजानायनि गेजेरजों गोबां फरायसाफ्रा दिनै जोंनि बर' फरायसाफ्रा जायफ्रा दिनै बर' मिडियामावनो फरायनानै गावनि मा होनदों फरायनायनि गेजेरजों बिथांमोना मोनसे फकास खालायनानै दिनै गोबां नोंथांमोना नुनो मोनदों डक्टर जानाय इन्जिनियार जानाय आरो बेबायदिनो मोजां मोजां मानसि जानायखौ जों नुनो मोनदों। मानोना मोनसे समाव बुंदोंमोन जे जायफ्रा बर' मिडियामाव फरायोब्ला बिथांमोना मा होनदों गोजौ लेभेलाव थाङोब्ला फरायनानै साख्रि बाख्रि मोननो हाया मोजां सासे मानसि जानो हाया होननानै जोंनियाव भुल मोनसे तथ्यनि गेजेरजों गोबां जोंनि मानसिफ्रा सिन्था खालामदोंमोन। नाथाय दा जों नुदों गोबां प्राइभेट स्कुलाव फरायनायनिफ्राय दिनै नायोब्ला गभर्नमेन्ट स्कुलाव जायफ्रा गोरिब न'खरनि गुन्द्राफोरनि जायफ्रा फरायसा फरायसुलिफ्रा गोसो बावसोमनानै गावखौ फरायनायजों लोगोसे दिनै साफा साफा बिथांमोना लेखा गोरों जानो हादों। आरो आं दिनै सानो जाय बिथांमोना दिनै बेहाय जायखौ बरायबाय आरो बे बरायनायजों लोगोसे बिथांमोननि गेजेराव जोङो 10-15 बोसोरनि गेजेराव बिथांमोननि गेजेरावनो मोजां सासे अफिसार जोङो आइएस अफिसार एसएस अफिसार बेबायदिनो जोंनि गेजेराव जोङो मोननो हागोन। आरो बे ओनसोलाव बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि ससाइटियाबो मोनसे चेन्जिं जागोन आरो बिथांमोना जेब्ला ग्र' जाबोगोन आरो बिथांमोनखौ नुनानै माने इयुन जेनेरेसननि फरायसा फरायसुलिफ्राबो फरायनायनि थाखाय बिथांमोनाबो जानजि खाफ्रागोन। सुपार 50नि अनगायैबो गुबुन गुबुन बिथांखिफोर हाबाफारि लानानै मावगासिनो थानायखौ नुनो मोनदों। बे बिथिङाव नोंथाङा सरकारनि दा बेखौ जोङो फोरमायनो नागिरदों मानोना जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा मानोना बियो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरिमोन। जाय समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि थानाय समावनो गोबां बिथाङा इडुकेसननि बिथिङाव माखासे प्लान पलिसिफोरखौ लादोंमोन। नाथाय बै समाव गभर्नमेन्ट नङैखाय बिथाङा माखासे रां राशिनि बेलायाव जिखिनि मोनसे इनिसियेटिभखौ लादोंमोन बे इनिसियेटिभफोरखौ बिथाङा मावफुंनो हायाखैमोन। नाथाय बिथाङा दिनै स्वयं गावनो सासे बिटिआरनि सिएम जानानै बिथाङा गोबां बेबायदि माखासे फरायसाफोरखौ मोनसे एनकारेजजों लोगोसे बिथांमोननो रां राशि मदद होनायजों लोगोसे दिनै मा होनदों बड'फा सुपार 50 प्लास दिनै लादों। मानोना गोबां मा होनो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा दिनै गोरिब न'खरनि माने फरायसा फरायसुलिफ्रा दिनै मा होनदों बे सुपार 50आव बिथांमोना एन्ट्रेन्स होनानै सोरबा आइएस आइपिएसनि थाखाय दिनै कचिं जागासिनो दं। दिनै फ्रि कचिं होगासिनो दं मेडिकेल एन्ट्रेन्सनि थाखाय। बेबायदिनो मा होनदों जोंनियाव सोरबा डक्टर सोरबा जि बिभागाव थानानै बिथाङा सासे मोजां मानसि जानो थाखाय बेखिनि इनिसियेटिभखौ दिनै जोंनि बिटिआर सरकारा लादों। बेनिखायनो आं सानो दिनै बिटिआर सरकारा जिखिनि मोनसे इडुकेसन डिपार्टमेन्टआव जि मोनसे इनिसियेटिभ लानानै जोंनि गेजेराव मोनसे फोजाखांनाय जोंनि गेजेराव मोनसे मा होनदों जागरन सोलोंथाइनि सायाव बे जागरनखौ खालायनो हादों। आरो निस्सय नोंथांमोना नुदों जे देग्लायनि थांनाय समफोराव चिरां आरो बाक्साफोरा जि मोनसे गाहाय लेभेलाव थायोमोन फरायनायनि बिथिङाव नाथाय दिनैनि नोंथांमोना जुदि नायोब्ला दिनैनि समाजाव जुदि नायोब्ला दिनै बाक्सा आरो चिरां क'क्राझारफ्रा बिराद मोनसे गोजौआव फैदों। जायहा दिनै आसामफोरनि बिथोराव लिस्टआव जोंनि सबसे गाहायाव थायोमोन दिनै प्रमद बर'नि नेतृत्वआव दैदेननाय लोगो लोगोनो जोङो दिनै सोलोंथाइनि सायाव मोनसे गोजौ लेभेलाव फैदों होननानै जोङो नोंथांमोनाबो बयबो नुनो मोनदों। आरो आं सानो जायफ्रा दिनै खुनु सिन्था खालायनांगौ दरखार गैया दिनै जोंनि फरायसाफ्रा फरायनायखौल' फकास खालाय। मानोना दिनै जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा फरायनायनि जायफोरा जुदि मोजां जुदि फरायनो हायोब्ला बिथांमोनखौ रां राशि आरो सरकारा मदद खालामनायनि जिखिनि हाबाफारिखौ मावबाय थादों। आरो आं सानो दिनै गार्जेनफोर स्टुडेन्टसफोरखौ जाहाथे बिथांमोना खुनु जिबनाव नार्भास जानो नाङा। मानोना नोंनि थाखाय बिटिआर सरकारा दं, नोंनि थाखाय प्रमद बर'आ दं, नोंनि थाखाय लरेन्स इस्लारिया दं। आरो जोङो माबा मोनसे जुदि सोलोंनांगौ दङबा एबसु दङ बिथांमोनजों थानानै जोंनि इयुन जिबनाव जोङो आवगायलांनो थाखाय जों साखाफारा सानसे साफा साफा मानसि जाहैनो हागोन। आरो इयुन फिउचारनि थाखाय दिनै बिटिआर सरकारा मोनसे बिल्डिं हिसाबै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आङो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो गासै खौरां बुथुमगिरि नोंथांमोनखौ बालाजान दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय।
बे समाव जोङो देग्लाय जे मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों जे फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासि जिहेतु उथ्रिसारनो हानाय फरायसाफोर जोङो बेखौ दिनै गुबुन गुबुन बोसोराव बरायनाय बायदि जोङो देग्लायबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जोङो फार्स्ट डिभिजन एबा सेथि मासि उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ जोङो गिबिथारै बुंनो थाङोब्ला दिनै नैबे बड'लेण्ड एकाडेमि जिहेतु फरायसालिनिफ्राय जोङो बर' बिजोंजों फरायनानै सासे फरायसाखौ जोङो जोंनि दालाइसा आफादनि सिङावनो बांसिन नम्बर बा बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसारनायखौ जोङो मोननो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथाव। नैबे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेण्डारि फरायसालिनिनो फरायसा प्रिति हाजवारि बिथाङा बर' आयदायाव 99 नम्बर लानानै गासै 77.33 जौखोन्दो बे लानानै मेट्रिकखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। बिथांनिसिम जोङो बे समाव रोजा रोजा साबायखर बावहरदों। बुंनो थाङोबा जोंनि दालाइसा आफादनि सिङाव गासै सा 74 जे फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद लिरदोंमोन बेनिनो गेजेरावहाय सेथि मासि आवग्रिनो हानाय हिसाबै सा 12 साया दिनै जोंजों फरायजानो मोन्दों। बिथांमोनहा सेथि मासियाव आवग्रिनो हादों दालाइसा आफादनि सिङाव मेट्रिक आनजादावहाय। आरो बेजों लोगोसेनो नैथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बा नैथि मासियाव उथ्रिसारनो हानाया सा 29 बर' बिजोंजों जोङो बेखौ मोननो हादों। आरो थामथि जिहेतु मासि उथ्रिसारनो हानाय बेवहाय जोङो सा 11 मोनदों। गासै फेलआ 22 सा फरायसाया जोंनि मेट्रिक आनजादाव फेल जादों। दा बे 22 सानि गेजेरावबो जोंनि जे दालाइसा आफादनि सिङाव माखासे फरायसाफोरा माने नैबे जिहेतु दाख्लैसो खुंजानाय जिहेतु कम्पार्टमेन्टेल एग्जामिनेसन बेवहाय जोंनि फरायसाफ्रा होफिनदों। दा बिनि रिजाल्टखौ मोनथ'नाय जायाखै। दा जेखियानो जाया जोङो जोंनि जे दालाइसा आफादनि सिङाव थानाय जे मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोनखौ जोङो अरायसम जे जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावगोन जाहाथे फैबाय थानाय आरो इयुन समनि जिहेतु दावगालांनांगौनि जितु मोनसे फरायसालि दा बै फरायसालिनि माखासे आनजादफोरखौबो बिथांमोनहा बा फरायसाफोरा मोजाङै मोजां फरायनानै गावसिनि थांखिसिम सौहैनो हायो। आरो आं बेखौनो आसा खालामदों। बेजों लोगोसे जोंनि दानि जितु मेट्रिक आनजादाव जुदि सेथि मासि उथ्रिसारनानै थांनाय बैसोर फरायसाफोरखौ आङो आसा खालामदों आरो खावलायनो सानदों फैबाय थानाय समाव जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टजों फोसावजानाय जिहेतु सुपार 50 बैफोराव जितु जोंनि फरायसाफ्रा गावसोरनि नाजानायनि गेजेरजों आरो बिमा बिफानि बा दिथागिरिनि नाजानायनि गेजेरजों बिसोरो आवगायलांनो हायो आरो बै सुपार 50आव बाहागो लानो हायो आं बेखौ आसा खालामदों। आरो बेजों लोगोसेनो जोङो दिनै ओइचएस बा हायार सेकेण्डारि जोबथा आनजाद लिरगिरि फरायसाफोरखौ जोङो दिनै सा 19 फरायसाफोरखौ जोङो सेथि मासि उथ्रिसारनायखौ मोननो हादों। बेवहाय अकल जोंनि जिहेतु बर' बिजोंजोंल' नङा बेवहाय जोङो केन्द्रनिखौबो लादों सोरबा बबेबा स्कुलाव फरायनायखौबो लादों। जों माने जोंनि ओनसोलाव थानाय जिथु थाखो 12नि जोबथा आनजाद लिरगिरि जोङो फरायसाफोरखौ रावखौबो गालाङा होननानै जों बयखौबो समान मेगनजों नायगोन होननानै जोङो ओइचएसनिखौ जोङो लाजोबनाय जादों। दा बिथांमोनहा जोंनि हांख्रायनाय बायदि बाहागो लादों। बे दिनैनि बरायनाय हाबाफारियाव बिथांमोनहा नुजाथिफैदों जोबोद गोजोननाय मोनदों। दालाइसा आफादनिफ्राय बेखौनो साबायखर बावदों बिथांमोननि फरायनाय आरो थांखिया अरायसम गोजों आरो गोथौ जानानै थाथों। बिथांमोना अरायबो मोजां मोनसे सिन्था सरसाजों बा सानस्रिजों गावनि फरायनायखौ गोजौ फारसे दावगालांनो हायो जोङो बेखौ आसा खालामदों। हायार सेकेण्डारि जोबथा आनजाद लिरगिरि हिसाबै जोंनि दालाइसा आफादनि सिङाव गासै 72 सा फरायसाया बे हायार सेकेण्डारि आनजादखौ लिरदोंमोन। बेनिनो सा 28 जिथु फरायसाफोरा सेथि मासि आवग्रिनो हादों आरो सा 28 नैथि मासि आरो सा 18 थामथि मासि आवग्रिनो हादों। बेनिनो गेजेराव सा 8 फेल जादों ओइचएस आनजादावहाय। दा बेखौ लानानैनो जोङो बैसोर जायफोर फेल जालांदों बिथांमोना हयथ' फेल जादों होननानै गोसोआव दुखु दाहा लायालासे फैबाय थानाय समाव जिखिनि एग्जाम फैया मानो गावसिनि बेखौ मोजाङै मोजां गावसिनि नाजानाय आरो थांखिजों जाफुंसार होनो हागोन आङो बेखौ आसा खालामदों। आरो दिनैनि जे हाबाफारियाव जे बाहागो लानाय जिथु फरायसाफोरखौ दिथागिरिफोरजों लोगोसे फरायसाफोर बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों बालाजान थिनालि दालाइसा आफादनिफ्राय साबायखर बावदों जाहाथे बिथांमोननि जिथु सानस्रि आरो सान्थौआ अरायबो जोंजों लोगोसे थानानै आरो जोंजों लोगोसेनो गोबांथार आरो खामानि मावलांनो हागोन। आरो बिथांमोनजों थानानै बिथांमोनखौ जोङो दिनैनि जे बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननो बेखौनो मेसेज होनो लुबैदों जे गावबा गाव जिथु थांखि आरो नोजोरखौ होसोनानै इयुन समाव सासे मोजां मानसि जाहैनो हानायखौ जोङो लुबैयो। ओनसोलाव जोङो देरगानाय आरो ओनसोलाव सासे मोजां डक्टर इन्जिनियार जानाय बा एसिएस अफिसार जानाय बायदि बायदिखौ जोङो जोंनि ओनसोलाव जोङो हास्थायो। बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ दिनैनि जे बेवहाय बरायजानो मोननाय फरायसाफोर आं बिथांमोनखौ खावलायबाय। सिगां बोसोरनि रुजुनायाव जोङो ओइचएस आनजादाव देग्लाय बांसिन मोननो हादों आरो मेट्रिकआव जोङो एसे खम मोननो हादों देग्लाय। सिगां बोसोरावहाय जोङो
मेट्रिकआवहाय जोङो सा 16 मोननो हादोंमोन फार्स्ट डिभिजनखौ बर' बिजोंजों फरायनाय आरो ओइचएस खौहाय जोङो मा सा 12 मोननो हादोंमोन। दा बेयावनो माने देग्लायनि जिथु जोंनि डाटा कालेक्सन खालामनाय बा जोंनि फरायसाफोरनि जिथु अनजिमा फार्स्ट डिभिजन थांनायनि अनजिमा बियो जोङो बांसिन जोङो देग्लाय मोननो हादों गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय बांसिन मोननो हादों होननानै आं बेखौनो बुंदों। नोंथांनि नैबे ओनसोलावहाय सोलोंथाइ लानायनि खाबु माबायदि सरकारि फरायसालि बा माबा मोनसे फसंथाननि बेलायाव? दा बुंनो थाङोब्ला जोङो जितु नैबे दिनै जों जि जायगायाव बा जि थावनियाव जोङो जोंनि मोनसे बरायनाय हाबाफारिखौ लादों बेवहाय बड'लेण्ड एकाडेमि हिसाबै जोङो बेवहाय गाज्रि मोनसे माबा नुवाखै। बेवहाय माने बिसोरनि सोलोंथाइ होनायाव प्राइभेट हिसाबै बिथांमोना गावसोरनि जिथु डिउटि बेखौ खालामनानै दिथा खालामनानै जिथु फरायसाफोरनो मोजां गियान होदों आं बेखौनो नैबे बड'लेण्ड एकाडेमिनि फरायसालिनि दिथागिरिजों लोगोसे प्रिन्सिपाल आरो बिथांमोननि फोरोंगिरि स्टाफनिसिम आङो बेखौनो साबायखर बावहरदों जाहाथे बिथांमोना गावसोरनि नाजानायनि गेजेरजों आरो फरायसाफोरखौ मोजां थुलुंगा होनानै मोनसे मोजां जे दिनै नैबे फरायसालिनिफ्राय मेसेज होनो हादों बेयाव जोबोद गोग्गाथाव मोनदों। बुंनो थाङोब्ला नैबे बड'लेण्ड एकाडेमिखौ स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला जोंनि जितु दालाइसा आफादनि सिङाव बियो हायार सेकेण्डारि हिसाबै देग्लाय सा 28 साया एग्जाम लिरदोंमोन हायार सेकेण्डारियाव। दा बेनिनो सा 9 बिथांमोना फार्स्ट डिभिजन थांदोंमोन, सा 14आ सेकेन्ड डिभिजन आरो सा 3 थार्ड डिभिजन थांदों। दा गासिबो माने 28 सा 28 जनाव सा 28 माने 100आव 100% पास जादों। मेट्रिकआवबो हयथ' बिथांमोननियाव बेवहाय फेल जालाङाखै गासिबो जिखिनि होदों बियो पास जादों। आं बेखौनो आसा खालामो। आरो सोरखारि फरायसालि होनोबा जोङो एसे बुंनो गोनां जायो माब्लाबा आरो दायो जोङो जोंनि ओनसोलावहाय बा जोंनि दालाइसा आफादनि सिङाव गंसेल' सरकारि फरायसालि दङ जाय गौरां गोजौ फरायसालि। बे फरायसालियावहाय माने गोबां फोरोंगिरिफोरा दिथा होदोंमोनब्लाबो नाथाय माखासे आयदायाव जिथु फोरोंगिरि गैयैखाय हयथ' जोंनि फरायसाफ्रा एसे दुरबल जानो हमदों। बेवहाय नाजानाया एसे खम जादों जों बेखौ नुहुरदों। बेनिखायनो जोङो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे गुबुन आयदानि फोरोंगिरिफोरजों जयै माब्लाबा सावरायहैनाय जायो जाहाथे फरायसाफोरनि जिथु जेंनाया जोबनांगौ आरो बिथांमोननि जिथु फरायनाय बियो मोजां फारसे आवगायलांनांगौ जों बेखौ खावलायदों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।